खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आसाम सरकारनिफ्राय लाख लाख आइजोफोरनो अरुणोदयनि मुङाव 9,000 रां होदोंमोन आरो थांनाय 4-5 बोसोरनिफ्रायनो बे अरुणोदय जा माव बिथांखि बे माव बिथांखौ लाख लाख जोंनि बिटिसिनि दुखुथिया नखरफोरा मोनबोगासिनो दंमोन नाथाय हरखाबै बिपिएफ सरकार फैनायनि उनाव मोनबाय थाग्राफोरा मुंनिफ्राय एबा फारिलाइनिफ्राय दानख' जानाया एबा बे दानख' जानायनि थाखाय गोबां जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै गदों गोबां बर' बिमानि गोसोआव आघात मोननाय बाथ्राखौ नोंथांमोना एबा बाथ्रानि खौरांखौ गोबां नुगासिनो दं आरो बेबायदि बिपिएफ सरकारा गोबां दुखुथियाफोरखौ एबा दुखुथियाफोरा मोननाय जा अरुणोदयखौ बे अरुणोदयनिफ्राय मुंखौ दाननायखौ खिथेर होखारनो थाखाय उदालगुरिनि 10,000 लाइमोनफ्रा खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव साखाफारा थारैनो नंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनांदों दुखुथिया नखरफोरनि अरुणोदय दाननायनि खिथेरखौ होखारनो बे बाराव 10,000 जेन-जेट लाइमोनफ्रा उदालगुरि विधानसभा बियाबाव मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय खामानि मावनो थांखि लादों बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा बे समाव एबा दिनैनि समाव बुंनांगोन दि थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय अरुणोदय मोनबोबाय थानाय गोबां बर' बिमा गोबां दुखुथिया बर' बिमाफोरनि मुं फारिलाइखौ दानख'ना होदोंमोन आथिखालनि सोलिबाय थानाय बिपिएफ सरकारनि गोबां सोद्रोमाफोरा बे अजदखौ नोंथांमोना गोबां मोनबोगासिनो दं आरो बे खिथेरखौ होखारनोनो दिनैनि समाव उदालगुरियाव 10,000 लाइमोन थामहिनबा जेन-जि लाइमोनफोरा बे खिथेरखौ होखारनो एन्टायार उदालगुरि जिल्लायावनो मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय खामानि मावनो जानजि खाफ्रादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला दिपेन बर' बिथाङा माबोरै थांखि लागोन आरो रायजो राजाफोरा अरुणोदय दाननायनि खिथेरखौ होखारनो थाखाय माबायदि जानजि खाफ्रानायनि बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादिनि आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायगोन जाति जनगोष्ठीखौ खावलायगोन उदालगुरियाव एबाराव नो एक्सकिउज जेन-जि 10,000 जेन-जिया समष्टि परिबर्तन खालामगोन समष्टिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज जोंहा नार्सिं कलेज पलिटेकनिक इउनिभार्सिटिनि थाखाय जों बयबो भट होगोन रायजो राजानि अरुणोदय दानजानायनि बिद्र'आव रायजो राजानि अरुणोदय दानजानायनि माने रिभेन्सखौ एबाराव लानानै बिपिएफ दोलोखौ फेजेननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ देरहासार होगोन बे खाथां आरो बेखायनो आं बुंबाय जे बयबो जोंनि जायफोरा संग्रामि दैदेनगिरिफोर दंमोन भलन्टियार फर्सआनो जा बारग' एबसुनि दैदेनगिरियानो जा आथिखालनि एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रानो जा जोंहा एक्स एनडिबि माने आरडि ग्रुप माने पि माने ग्रुप जोंहा गबिन्द दा दैदेननाय धीरेन ग्रुपआनो जा जोंहा एस ग्रुपआनो जा दा एक्स बिएलटि जायफोरा दङ दिनै बिथांमोननि दुखु दाहा बेदनाफोरखौ जों बुजियो संग्रामि सुबुं हिसाबै आरो एनएलएफबिनियानो जा बयबो इउनाइटेडलि बुंदों जे संग्रामि दैदेनगिरि मावथि जोङो बयबो इउनाइटेड आरो बेनि इउनिटियानो बेनो जे एबाराव जातीय धाराजों जातीय चेतनाजों जातीय सार्थनि थाखाय 25 बोसोर खामानि मावनाय सुबुंखौ बयबो अनसायनानै जों देरहाहोनांगौ बे खोथाखौ बयबो बुंदों कारन बिएलटिनोबो 2005 आव बर' रायजो राजाया सुबिदा होदों बिटिआरबासि रायजो राजाया सुबिदा होदों एनडिपिनोबो 2020 आव सन्मान होनानै मर्यादा होनानै देरहाहोदों अब्ला इउपिपिएलनि केन्डिडेट ट्रेक्टरनि सावगारियाव जाय केन्डिडेट जादों दिपेन बर'खौ मानो जोङो समर्थन खालामनो हाया बिथाङा 25 बोसोर जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय बे खोथाया दिनै इसिङाव बायजोआव सोलिगासिनो दङ फिसा बिला बेबायदि प्रपागान्डा एनडिएआव भट होनांगौ ओरैयाव भट होनांगौ जेसेबां प्रत्याबान फैथों जेसेबां प्रपागान्डा फैथों बेफोर प्रपागान्डाया जोंनि खाथियाव जेबो फेरलेबसेबो बिलाइ दायसेबो मावहोनो हाया सोमावहोनो हाया आं रायजो राजाखौ आपिल खालामबाय इउनाइटेड था खौसे था बयबो इउपिपिएलनि बिजाथि ट्रेक्टराव 9 एप्रिलाव भट हो